सैथो बाथ्रा बेखौथ' जों बयबो रायजो राजाफ्रा बयबो नुदों नङा होमबा सुक्ति जानाय समनिफ्राय जों आराम्भ जुदि खालामोबा हा आरो अख्रांनि माने डिफारेन्स दङ। हाग्रामा महिलारि सारा 2003 नि 10 फेब्रुवारियाव जि सुक्तिखौ खालामदोंमोन BTC सुक्ति बे BTC सुक्ति खालामनाय समाव हाग्रामा महिलारि सारा बे BTC आव थानाय 26टा विभिन्न जाति जनगोष्ठीनि माने जाति हंगथनफोरनियाव सोंनानै सुक्ति खालामदोंमोन। बिनि उल्थायै जे थांनाय 2020 नि जि 27 जानुवारि जि माने BTR एग्रिमेन्ट बे BTR एग्रिमेन्टआव बिनि अपोजिट उल्था सावगारिखौ नुनो मोन्दों। प्रमद बर'आ NDF जों जानो गोनां सुक्ति बे सुक्तिखौ गाव हाइजेक खालामनानै रावनावबो सोङा हसिया बे माने जि सुक्ति बे सुक्तिनि माने दफाफोर गावनि गोसो बायदि बानायनानै दिनै बर' रायजो राजाफ्रा बिनि फिथाइखौ भुगिनांदों। बेखौ रायजो राजाफ्रा बयबो रोखा नुनानै दं। दा बेनिखायनो दिनैनि थारिखआव BTC नि बे 40टा समस्थियाव थानाय गासै रायजो राजाफ्रा विभिन्न जाति जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा BPF सरकारनो बा BPF दोलोनो भट होनानै बयबो रोखा नुनो मोन्दों। प्रमद बर'आ NDF जों जानो गोनां सुक्ति बे सुक्तिखौ गाव हाइजेक खालामनानै रावनावबो सोङा हसिया बे माने जि सुक्ति बे सुक्तिनि माने दफाफोर गावनि गोसो बायदि बानायनानै दिनै बर' रायजो राजाफ्रा बिनि फिथाइखौ भुगिनांदों। बेखौ रायजो राजाफ्रा बयबो रोखा नुनानै दं। दा बेनिखायनो दिनैनि थारिखआव BTC नि बे 40टा समस्थियाव थानाय गासै रायजो राजाफ्रा विभिन्न जाति जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा BPF सरकारनो बा BPF दोलोनो भट होनानै हाग्रामा महिलारि सारखौ गादियाव जिरायनो थाखाय बयबो माने साखाफारा जानानै दं। आरो बिनि गेजेरावनो जों मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन बिथांमोना बुंनानै लाबाय थायो माने दिनैनि थारिखआव सान्थि फैबाय होनना बुंबाय थादों। सान्थिया बोरै फैदों असान्थिखौ सोर खालामोमोन बेफोर बाथ्राखौ बुंबा एसे गाज्रि खोनायो नङा होमबा। सान्थिया बोरै फैदों आरो बे असान्थिखौ सोर खालामोमोन बेफोर बाथ्राखौ दिनैनि थारिखआव जुदि जों बुङोब्ला माने एसे गाज्रि खोनालायबाय। बे फेरेंगा ना मा होनना बुङो बै माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM बिथाङा माने हब्रा बुंबाय थायो माने हाग्रामा महिलारि सारनि सरकार सालायनाय समाव असान्थिमोन होनना बुङो। असान्थिया सोर खालामदोंमोन बे हाग्रामा महिलारि सारा जेब्ला माने 17 बोसोर माने सासन खालामदों बे 17 बोसोर सासन खालामनाय समाव फेरेंगामोन बायदि मानसिया बे गबिन्द बसुमतारीमोन बायदि मानसिया मा खालामदों मा खालामाखै गासैबो रायजो राजाफ्रा नुजोबदों नङा होमबा। गासैबो रायजो राजाफ्रा नुजोबदों। दा बेनिखायनो दिनैनि थारिखआव रायजो राजाफ्रा एखेबारे स्पष्ट फैबाय थानाय समाव सोरजों थानानै माने भट होयोब्ला रायजो राजाया मुलाम्फा जागोन रायजो राजाया बेनिफिट जागोन बे खोथाखौ बयबो मोजाङै मोनदांनानै दङ। आरो बिनि गेजेराव मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन बे सान्थि असान्थिनि खोथा बुंग्रा मानसिफ्रा दिनैनि थारिखआव गावस्रा गादियाव जिरायनानै थानायनि उनाव गासैखौबो बावजोब्बाय। प्रमद बर' सारनि खोथाखौ जों दिनैनि थारिखआव जों स्पष्ट बुंनो हायो। जाय प्रमद बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबाव सम थानानै बर' जातिखौ गावनि खिथुउनाव लांनानै लोब लांफानानै आन्दलन खालामदोंमोन। बे आन्दलन खालामनायाव बर' रायजो राजाफोरखौ माने गिदिर बाथ्रा बुंनानै माने फोथायहोदोंमोन बिसास खालामहोदोंमोन। जायनि थाखाय रायजो राजाफ्रा बिथांमोननि उन थांनानै माने आन्दलनाव बाहागो लाफादोंमोन। बिनि परिनाम बिनि फिथाइखौ जों दिनैनि थारिखआव बे 5 बोसोरनि गेजेराव जों नुजोब्बाय। थांनाय बे 2020 नि जि BTR एग्रिमेन्ट बे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों बिथांमोना गिदिर बाथ्रा बुंदोंमोन। बेयाव थानाय बे BTC नि मोनब्रै जिल्लायाव माने डेभेलपमेन्टनि माखासे खोथा बिथांमोना बुंदोंमोन। गोदान माने माखासे फसंथानफोर बिथांमोना लाबोगोन होनना बुंदोंमोन। बै गावसोरनि खुगाजों बुंनाय बे गिदिर माने फसंथानफोर बे अनुस्थानफोरखौ दिनैनि थारिखआव बिथांमोना मोनसेबो माने बानायनो हायाखै। जोंनि खाथिनिफ्राय जों एग्जाम्पल होनना जों बुंगोन जों 5 सेरफां समष्टिनिफ्राय बिथिंजाय बानासुरनि नामाव माने गहपुरनि हलंगिसिम माने मोनसे राजा लामा बानायनो गोनांमोन। बे मा जादों मा जायाखै रायजो राजाफ्रा नुबाय। जोंनि खाथियाव थानाय बे रौतायाव अर्गेनिक इउनिभारसिटि बानायनो गोनांबो बबाव बानायखो। उदालगुरियाव NIT बानायनो गोनां दंमोन बबाव बानायखो। भैरबकुन्दआव माने इन्दिरा गान्धीनि नामाव ट्राइबेल इउनिभारसिटि बानायनो गोनां आरो बेबायदिनो गोबां दङ BTC नि बे मोनब्रै जिल्लानि गेजेराव। दिनैनि थारिखआव खिन्थु जों मोनसेबो दिनै मोगथाङाव जों महर नुवाखै। बेफोरखौ गासैखौबो गारजोबनानै जोङो दाख्लै बावनिफ्राय आरो माखासे जोङो जाथावै जाथाय माने जोंनि माने जाथिया खहा जानाय खामानिफोरखौ जों दाख्लै बावनिफ्राय नुबावदों। बिनि गेजेराव दाख्लै बाव जों मोनसे जाथाय नुदों जाय जाथायखौ जों मालाबाबो खोनाफेराखैमोन नुवाखैमोन। खोनायोमोन जोङो माने आसाम सरकारनि गेजेराव मालाबा मा खयलानि सिन्डिकेट माबा दाउनि सिन्डिकेट माबा दाउदैनि सिन्डिकेट माबा सुपारि सिन्डिकेट बेबायदि खोनायोमोन जों। खिन्थु थांनाय खैदिनमाननि सिगाङाव प्रमद बर' सारनि डिपार्टमेन्ट इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय BTC आव थानाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव बे 33टा कलेजनि गेजेराव बिजाब साप्लाइनि मुङाव जे 500 थाखानि बिजाबखौ पाइरेसि खालामनानै 15,000 दाम खालामनानै बबेबा दिल्लीनि बाहेरा मानसि बहिरागत मानसि सोरबा जेन ब्रादार्स कम्पानिनो माने बिजाब साप्लाइ होनाय बिनि उदाहरनफोरखौ जों नुदों। दा बे माखौ बुजायनो थांदों बिनि गेजेरजों जोंनो रायजो राजाया डेभेलपमेन्ट जानायनि मा बाथ्रा बुंनो थांदों प्रमद बर' सारा बेखौ जोंनो माने रायजो राजानो स्पष्ट खोन्थानांगौ। आरो बिनि उनाव दिनैनि थारिखआव माने जों माने जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना माने सान हर बेयाव माने राजा लामायाव ओंखारनानै न'निफ्राय ओंखारबोनाय जाया लोङा माने गांनाय उखैनाय गारनानै सोरबा आदानि कम्पानि माने 3,600 बिगा हा होनो दिनै थांगासिनो दङ। बेयाव थानाय बे बर' रायजो राजाफ्रा गोदो गोदायनिफ्रायबो रायजो जाबोदोंमोन। बेयाव थानाय बे रायजो राजाफ्रा आइ आफामोना दिनै माने न'आव माने उन्दुनाय गैया जानाय गैया लोंनाय गैया असान्थि माने बे लामायाव ओंखारबोनानै दिनै आन्दलन खालामनो गोनां जादों। बिनि सायाव दिनैनि थारिखआव प्रमद बर' सारा मानो फंसेबो बाथ्रा बुङाखै बेखौ रायजो राजाफोरनो बिथांमोना स्पष्ट बुंनांगौ। मा खारनाव
मानो दिनैनि थारिखआव बे जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव थानाय बे हाखौ मानो 3600 बिगा गाहाम मानो आदानि कम्पानि मानो गथायनो थांदो बे बाथ्राखौ बिथांमोना स्पष्ट बुंनांगौ।